दा थानाय थंखौ सुथियापारा पस्ट अफिस हुकुमाति थाना गुगामुग। आरो आं फोरोंगिरिनि माबाखौ खोन्थानो ना, फोरोंगिरिखौ मावदों आङो उखुमाति सापरि बड' एल.पि. स्कुलाव। सार, दिनै जिहेथु नोंथाङा दिनै बिदाय जाबाय फोरोंगिरिनिफ्राय, बेसेबां बोसोर फोरोंगिरि जानानै सारा दिनै बिदाया? आं हमना ला 34 बोसोर जाबाय सरकारि माबाया, खिन्थु आं भेन्सार स्कुल खुलिदोंमोन। भेन्सार स्कुल खुलिनाया 1983निफ्रायनो आं खुलिदोंमोन। बेखौ लायोब्ला 38 जायो आरो 38 जायो, खिन्थु सरकारि जानाय माबाया 34 जाबाय आरो। सारा जिहेथु दिनै बिदाय जाबाय, दिनै बिदाय जानानै सारनि गोसोआ माबायदि मोनदों? बिदाय जानायाव आं दा गावखौनो गाव गोजोननाय मोनदों, मानोना जों इसेबां बोसोर मावै मावै मावनानै मेंबोनाय मोनबाय। मेंबोनाय मोननायखाय आं दा बे समखौ आं मोजांखौनो मोनदों। जिथुनिखि दानि गोदान गोदान फोरोंगिरिफोर जोंनि बर'फोरनि गेजेराव गोदान गोदान फोरोंगिरि गोबां जाबाय सार, बे फोरोंगिरिफोरखौ नों मा बोसोन होलांनो सानो? बिथांमोना जों जे जोंनि दिनावथ' जाबादि फोरोंदोंमोन बे आदब खायदाथ' बेफोर कौखलाथ' फुरा चेन्ज जाबाय नालाय, दा गोदान आदब खायदा होदों। बे गोदान आदब खायदाजों बिथांमोना टेट पास खालामनाय आरो गोदानै एपइन्टमेन्ट मोननाय जाय बिथांमोनाबो बे बिथांमोननि बे कौखलजोंनो गोरोबनानै सोलिलांनायखौ आं मोजां मोनो आरो। सारा साख्रियाव थाबाय थानाय समाव माबायदि खस्थ' भुगिनांदों एसे फोरमायगोन नामा? खस्थ'खौथ' भुगिनाया आं भेन्सार समाव जोबोद खस्थ' भुगिदोंमोन, खिन्थु बे भुगिनाया जानानै थांबाय। दा आरो फोरोंगिरि बिबान सरकारनि बेथन मोननायनिफ्राय आं जेबो खस्थ' मोनाखै। ओरैनो खोब होनना बुङोब्ला आं गोजोनैनो मावनो हानाय बायदि मोनदों आं, आरो मोजाङानो। जेबो स्कुलनिफ्राय फरायनानै साख्रि मोननाय साख्रि मोननाय गथ'आ सेकेन्ड डिभिजनाव मेट्रिक पास खालामदोंमोन। खालामनाय लोगो लोगो बे फरायाखिसै, खिन्थु इ आर्मियाव हाबहैदों। आरो ओमफ्राय सासेया सासेबाव उनाव बेबो मेट्रिकआव सेकेन्ड डिभिजन मोनदों। मोननानै बियो ओरै ITI ना मा होनोथाय, ITI खौनो फरायदोंमोन खोमा, इलेक्ट्रिकेल्सआव बिथाङा दा साख्रि मावबाय दङ। ओमफ्राय हिनजावसाफोरनि मादाव सासे मोनदों, ICDS आवनो हेड कर्मिखौ मोनदों आरो। बे साथामा मोनदों, बाखिया ओरैनो कम्पानि सम्पानियावसो दङ, ओरैनो सरकारि भाबै साखरि नङा आरो। एसे आंनि आबुं थङाथ' गिबियाव बे नोलोबारियावनोमोन, नाथाय आं 1900 नङा 2005 मायथाइयाव आङो माबायाव थांदों, पुब बालिगावआव थांबाय। आं दा पुब बालिगावनो इस्टाब्लिस जानानै दङ आरो नैबे फरायसालियानो आंनि फरायसालि। दिनै सारनि फरायसालियावनो बर' फोरोंगिरि सानै आजिरा मोनबाय, मोननै हाबाफारि दिनै बे फरायसालियावनो लादों। बिथांमोननिसिम सारा मा खावलायो? खावलायनाया बेनो जे आं गिबियावनो जाय सानै फोरोंगिरिया, सासे जा बिथां हरेन बर' उखमाति गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, आरो सासेया जाहैबाय बैजन्थि दैमारि लेगासुं गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजोमोन। बिथांमोना समनि थिननाय आरो सरकारनि जिथु निथि खानाय नङा होमबा, 60 बोसोर जायोब्ला साफ्रोमबो फोरोंगिरियानो जोङो बे जोंनि मावनायनिफ्राय आजिरा लानो गोनां जायो। दा बे हिसाबै बिथांमोना दिनै आजिरा लाबाय। बे आजिरा लानायाव जोंहा एक्सुवेलि एसे जों दुखुबो मोनदों आरो बेराफारसेथिं जों एसे गोजोननायबो मोनदों। मानो होनबा दिनै जोंनिफ्राय जोङो जोंनि लोगो एसेबां बोसोर जोङो ज' ज' रंजा बाजायै जों गोरोबलायनानै दंमोन, हाबाफारिफोरखौ मावदोंमोन, मेल मिथिं गादोंमोन। दा बे बेलायाव जों लोगो मोनलायनाय हिसाबै जोंहा मोनसे गोजोननाय दङमोन। खिन्थु दिनै जोङो बिथां सानैखौ जोंनि गेजेरनिफ्राय नागारनांनायाव एसे खिन्थु जोंहा दुखुबो मोननाय जादों आरो। खिन्थु नाथायथ' उफाय गैया, जिहेथु सरकारनि मोनसे बान्दो दंखायो, बेनिखायनो दिनै। बिथांमोनखौ बे हिसाबै आंनि फरायसालियाव लाबोनानै दिनै जोंनि मिंमां बर' गुदि फोरोंगिरि आफादा बिथांमोनखौ बरायनो हानायाव खिन्थु आंहा बिराद मोनसे गोजोननाय मोनदों आरोखि। गोजोननाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं सिगां गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं हामबाय होनो। आंनि मुङा जाबाय बैजयन्ति दैमारि आरो आंनि गामिया जाबाय पुब बालिगाव, थाना गगामुख। बायद'आ दिनै रिटायार जाबाय। बेसेबां बोसोर साख्रि मावनानै दिनै रिटायार मोनखो आरो मा मायथाइयाव साख्रियाव आगान होजेनदोंमोन? आं दिनै साख्रि मोनजेननायनिफ्राय मावबोयै मावबोयै आं प्रथम 87आवनो साख्रि जइन जादोंमोन 87आव। आरो बिदिनो आं प्रथम अबस्थायाव स्टाइपेन्डारिमोन जों, अब्लानिया जोंहा दरमाहाबो खममोन, अब्लाबो जोङो मावबोबाय थादों। मावै मावै दिनै जों ट्रेनिं पास खालामबाय। ट्रेनिं पास खालामनायनि उनाव जोङो रेगुलार दरमाहा मोनबाय आरो बिदि मावै मावैनो जोङो दिनैसिम नैबे परजायाव मोनफैबाय। आङो साख्रि जिबनाव आङो मोजाङैनो मावबोनो मोन्दों, जेबो दुखु खस्थ' जायाखै। आरो आंनि फोरोंनायनि बेलायाव सोरबा आर्मि, सोरबा बे बिदिनो बेंकनि फिसा बिला बेंकफोराव मावदों, सोरबा ICDSनि मावदों, बिदिनो मावबाय आरो जोंनि फोरोंनायनि बेलायाव। बायद'आ दा जिथुनिखि गोदान गोदान जोंनि गेजेराव बर' फरायसाफोरानो फरायनायजों लोगोसे गोदानै फोरोंगिरि मोनदों, गोबां मोनदों, बिसोरनि सायाव माबायदि फोरोंथाइ होनांगौ, उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबायदि फोरोंथाइ होनांगौ, बिथांमोननिसिम बायद'आ मा बोसोन होलांनो सानो? आं बेखौनो बोसोन होलांनो सानो, दानि गोदान गोदान जिथु आदब खायदाफोर ओंखारदों सरकारनि रुल बायदि, जिबायदि बिथोन होगोन सरकारा बेबायदि मोजां बिसोरो मावलांनो हाथों। आरो बे मा होनो गथ' गथायनो सोलोंथाइ होनायाव गुरै रावजों आरो मोजां आखल आखुजों बिसोरखौ फोरोंलांनो हानाय बायदि मोदोमनि सोलोंथाइनि लोगो लोगोनो जोंनि आखल आखुथाइखौबो जोङो फोरोंलांनो नांगौ बिसोरखौ। आरो बेबायदि जोङो जों जेरै सहायबोनानै मावबाय बे गासैखौबो जाहाथे सहायबोनानै बिसोरबो मावथों आरो बिसोरनि मावनाय बेलायाव जाहाथे बिसोरो मोजां देहा सास्थ'खौ मोननानै बिसोरो मानो बिसोरबो मावनो हाथों, आं बेखौनो बोसोन होबोदों आरो। मेदाम माने आब'खौनो होननानै बुंनांसिगोन जों दा आब'आ आजिरा मोनखांनायनि उनाव नै दानि इयुन जेनेरेसन जायफोर गथ' गथायफोर माने फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोननि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा? आं आजिरा मोनखांनायनि उनाव आं जेब्ला गथ' फरायफुनाय दायो सोलोंथाइ लागासिनो दङ, आं बिसोरनि सायाव आं बेखौनो बोसोन होनो लुबैयो जाहाथे मोजां फरायनायनि बेलायाव जाहाथे इयुनाव नोंसोरो गावबा गाव केरियारखौ लानो हानाय बेबायदि नोंसोरो राहा लामाखौ लानो सेस्था खालाम। आरो फरायनाय बेला समखौ नोंसोरो आद्रि खालामालासिनो टाइम मथे फराय आरो टाइम मथे गेलेनायफोरखौबो लाखि आरो सब समायावनो जाहाथे गावनि फरायनायखौ जाहाथे टाइमफोरखौ थिगहै लाखिनानै जाहाथे आवगायलांनो हायो, बेबायदि आं बोसोन होयो।